कौन है मेरा इस मिट्टी में, चाहे मेरा इस मिट्टी में, पहचान मेरा इस मिट्टी में, हक है मेरा इस मिट्टी में। मगर तूने तार बना डाला अपने को, गेरो गेरो को अपना लाया तो तू डोली से, डराता है हमको तू डोली से। क्यों इतना प्यार है अपने लोगों से भी ज्यादा। कौन है तू, कौन है बता भी दे तेरा इरादा। क्यों तू अभी भी खामोश है करके अपनों को पराया। मांगा जो अधिकार दिया नाम देश की गद्दार। अरे गद्दार तो हम नहीं, गद्दार तो तुम लोग हो। झूठा वादा देकर हमारा वोट लेते हो, बदले में हमारी जान लेके खेल जाते हो। हो गया मेरा तो बीपी हाई, नारा लगाता हूँ हाय हाय। अब तो और नहीं सह सकता, चांदी हाजिर है अब तो भाई। Ugrok berseruan sobe berseruan naik tong sinai. Kirilah jiwa shani berseruan tong sinai. Wan sobe berkasiring sorot tong liang. Tiba amat. जों दिनै चिनि रामचन्द्र कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव खबजाक चिनि जे पदबिला आमचा चिनि अनेस जों दिनै र पिसफुली प्रोटेस्ट जों खालाय दङ फुं 6 जिमि सानजा 6 जरा जों अजागो जों प्रोटेस्ट खालायनाय बाहेरक दासु जति बाहेरक कचां बेलेगनो चिनि र गाहाम पिसफुली चलि दङ तां हंगे चिनि डिमान्ड जों केमनो बुनाने दंनानि केमनि माथनि सेप्लानि चिनि डिमान्ड गा चिनि राइट चिनि प्रेजेन्ट जे थिनां बान चिनि नामबगै अ डिमान्ड ति जों थिनार पिसफुल प्रोटेस्ट खालाय दङ अजागो चिनि र हाजार बरकेबो जॉइन खालाय दङ फुं आइचोकनि सिमि ताबो सुजरा तेबो फाइ दङ चिनि र दिनै जों 6 जरा गाहाम खालाय जों र जों बोबागारनि खरंनि आजागो जों जत चिनि आमचे लुकरबा चिनि अनरेबल एमएलए दङ ताइ आं सागबाय थां दङ ते चिनि जत आमचे आदं समय जों पार्टलाय जों र रेली खालाय दङ बाक्सा लिडार सक तिरिनि बन दङ तै चाजागिया आबनो तै ताम को कसारनाय बर' मासा जोंनाय दा बर' मासा जेब्रु अमनि बुथाय मासा नाय आब्रो अब बुथायनि बर' मासानाय आबन बगै जों बर' खाखामै लामसो खाखामै कयो जों बर' जेसेबर जों सेजाबे कक सादों बर' आसम सेजाव जों बर' आसना हामजानाय ताइके जों हामजामानो पयदु खायो हामजाबाबायनो जों थांजा बुंनाय अ बन रेली खायमाने कक म जे तिनि जों सक्सेसफुल खाय दङ गोसा खाय दङ गायचो हायनि नखरनो फननो नायो चिनि हायनो जों माननि बागै जों सबानि दाबो जों खारि थांया बागान लगे दङैनो दिप्रा सारक दाबो बर'नि माननि बागै सबा खालाय दङ अम जों तिनि स्राय लोकरनो फनगै मांका आबन बागैनो जों तिनि सक्सेसफुल एसे बन खायमानि बागै जों खा तंथगै दाबो रेली खाले बाक्सा तिप्रासा लिडार रक नखदर लिडार रक तिरिनि बन दङ साजागिया बन बरक चाजागे तामनि बागै चाजागे आबो त बरक परिष्कार छाया का आबर केबेंनाय सिनि दफानि मान थाइनो केबेंनाय रंग था बरकनि बागैनो सिनि ताबो जरा गोबां मानसिनि जे कन्स्टिट्युशनल राइट्स दंमोनि आबो ताबो छेपेला थागै दङ का आबोनि बिरुद्धेबो सिनि अ तिनिनि रेली तिनिनि अ बन एबं जों डाक्टि सिनि मान थाइनो सुपुनिना नंगन सिनि गेटा टिपालेन तारतारि सल्युशन खायरितो अबरसानि नखै दङ।